गासिखौ रन्जन दैमारियाबो गगोन, नायबाय थाल' नोंसोर। टाइम थारिख आं होनो हायालै, जायखिजाया रायलायबाय। टाइम थारिख आं होनो हायालै, जायखिजाया रायलायबाय। सार, नाथाय जेरै नोंथाङा बुङो बेबायदिनो मावफुंना देखायबाय थादों सार, थिग बेबायदि आखा खालामदों नामा सार मावफुंथारगोन? आरो नोंसोर मा सानदों, बिनि डाबल गुन मावगोन आङो, सान नायबाय था। आं बबेबा शब्दखौ बारा बुजिनो रोङाना। मा होनदों हा? जिरायगोनब्रा, मानो जिराया जानो? मिनि सेक्रेटारि जाबाय, बेहाय जों मानो जिराया जानांगौ जागोन? जिरायगोन, एसेम्ब्लि खुंगोन। आगोलनिफ्रायनो सिन्था खालामबोबाय थानाय मिनि सेक्रेटारियेट। एबार मिनि सेक्रेटारियेट जाखांनायनि उनाव अदालगुरि जिल्ला बा तामुलपुर बा बाक्सानि मानसिफ्रा क'क्राझाराव थांनानै एफाग्राब माने खस्थ' खालामनांनि खुनु प्रयजन गैला। 18 मास बा 2 बोसोर आरो नेबावनांगोन। बेनि उनाव गासिबो क'क्राझाराव जे खामानिखौ मावोमोन, एखे उदालगुरियावनो मावनो हासिगोन। बेयो जोंनि थाखाय मोजां दिन होननानै जोङो बुंनो हायो दिनैनि दिनखौ। आरो बेजों लोगोसे अदालगुरि टाउनाव मोनसे रेलवे क्रसिं दंमोन, बेखौ दिनै चिफ मिनिस्टार बिथाङा फाउन्डेसन खालामबाय। बेबो बिराद मोजां खामानि जाबाय। बहुद बोसोरनिफ्राय नागिरबोबाय थादोंमोन, हायाखैमोन। जेखि जाया लाखि जोङो जोंनि सरखारनि दिनाव बे खामानिखौ जोङो मावनानै होनो हाबाय। गासिबो खामानियाव जागोन नामा सार, गासिबो खामानिया? मा खामानि? जिखिनि बेयाव जाबाय थायोमोन, गासिबो जाजोबगोन ना मिनि सेक्रेटारियाव? मिनि सेक्रेटारियेट मानि एखे नामासो मिनि, खिन्थु फुल फ्लेजेड गासिबो एखे फेसिलिटि। मोनसे समाव हाखौ लानानै सार दावराव जादों सार बेयाव। एमप्लयिया एमप्लयिनि नियम दङ। थिसननाया मारै थिसननांगौ, बे सिस्टेमाव थिसनगोन। दे, जेबो नङा। साख्रिखौ बोरै मोनो, बे नियमजोंनो मोनगोन। इन्टारभिउ होगोन, ग्रेड 3, ग्रेड 4, बेफोरथ' बिटिसि नि आन्दारावनो जाखायो नालाय, बेयो समस्या जाया। जोङो इन्टारभिउ होनानै सोगोन, बास मोनगोन। 2 लाखआ जोङो दाखालि 10 फेब्रुवारियाव जोङो आराम्भ खालामबाय। फेब्रुवारि मासनि, फेब्रुवारिनि गेजेरावनो फोजोबनांगौ, इलेकसननि आगोल आगोल। सिएम साराबो डिक्लेयार खालामदों, बेखौ जोङो इलेकसननि उनाव खालामहैनोसै दे। सार, मोनसे समाव हाखौ लानानै दावराव जादों नैबे अबे? नैबे हाखौ लानानै सार, मिनि सेक्रेटारि एक्सुवेलि। आं जेबो मिथिया जेबो। हयथ' माबाफोर जालायदोंमोनब्ला हयथ' रायलायलायनानै समाधान जाबाय। बेखायनो दिनै जोङो बे खुन्थियाखौ गायसननो हादों। सार, मिनि सेक्रेटारियेटआव बे जे आसाम बिटिसि आयेनाफोर जिरायनाय जागोन ना जाया? बिटिसि आयेनाफोर जिरायनाय जागोन ना एसेम्ब्लि? आं बबेबा शब्दखौ बारा बुजिनो रोङाना। मा होनदों हा? जिरायगोनब्रा, मानो जिराया जानो जागोन? मिनि सेक्रेटारि जाबाय, बेहाय जों मानो जिराया जानांगौ जागोन? जिरायगोन, एसेम्ब्लि खुंगोन, एखे। सार, नोंथाङा मोनसे बुस्थुखौ जि फासिनि अर्डारमोन, नोंथाङा दिनै लाबोफिननो हाबाय एक्स एमपिफोरखौ। गासिखौ रन्जन दैमारियाबो गगोन, नायबाय थाल' नोंसोर। माला गगोन सार? टाइम थारिख आं होनो हायालै, जायखिजाया रायलायबाय। सार, नाथाय जेरै नोंथाङा बुङो बेबायदिनो मावफुंना देखायबाय थादों सार, थिग बेबायदि आखा खालामदों नामा सार मावफुंथारगोन? आरो नोंसोर मा सानदों, बिनि डाबल गुन मावगोन आङो, सान नायबाय था।